बाजै ओइ बाजै आयौ बाजैया खोनालायलाङाखै खोमाहाय मेसिननि साउन्डआवनो ओइ बाजै नोंसो आयौ आं एसेबां गाख्रबबाय नों आं बेखौनो खोनाफामाबा सोरबा लिंदों नामा बेबायदिबो मोनबाय थादों ओजा गस्लाखौबो सुबाय थाबाय खोनाफामाफा मोनबाय थादों जेबो नङा दे बाजै ब्लाउस सुदों नामा औ देलाय ब्लाउस सुदों बै जाब्रुनि हिन्जावा होफैदोंमोन बाजै नोंदि दाखालि आङो सुनानै होदोंमोन ब्लाउसखौ आंनि लोगोफोरा बेसेबा मोजां मोनदों बिसोरनोबो नांगौनो मोजां मोनदोंनो फैनो होबोलानो जाबाय आरो माबा बाजै आं सोंनोसो फैदोंमोन माने बिसोरो ब्लाउसाव नेट होगोननो आरो गावनो खानि बायनानै नोंखौ बेसेबां लागोन होननानै सोंदों बेखौनो जागोन दे मायबा मोनसे फैनो होबानो जाबाय आरो मायबा मोनसे होबोलानो जागोन दे देलाय नै बाजै मोनसे बाथ्रा दंमोन मा बाथ्रा देलाय माबा मालाय गभर्नमेन्टनि स्किम फैदोंनो टेलरिंनि लानोना बाजै नोंथ' ब्लाउस सुनायफोरखौ रोंखागौ नाथाय बेयाव बायदिसिना डिजाइननिफोरखौबो सिखायगोन आरो लागोन नामा बाजै लागोमोनथ' आं मोजां मोनखायो बेफोरखौ नाथाय फैसा नांगोन नामाथाय आंनावथ' फैसाबो गैया गभर्नमेन्टनिसो बाजै जों फैसा मोनगोनसो उल्थायै थांबाय थाबोला लानोना बाजै आंबो ओरैनो थांफ्लागोन आयौ फाग्लिया ओरैनो थांफ्लागोननो दे नायनि दे आं खोन्थागोन दे लानो हाबोलालाय मोजां जागौमोन नै बाजै जेबो सानबाय थानांला बेफोर आजिखालि बेसेबा मोजांखा नों आरो रोंखागौ नोंना आखाइफोराबो सोलिखायो बेफोर खामानियावनो मोजाङैनो थांखानोसै जेबो सानबाय थानांला आंबो थांनोसै 1 तारिखआवनो थांनांगौ थांगोन दे बाजै दे जागोन दे जागोन नोंखौ जिरायनोबो होआखैलै र' जिराय बावगारलायलांबाय रायज्लायनायावनो नाङा बाजै जिरायला थांसै आङो नांथ'ला बाजै आं ओंखामसो जाननानै फैखादों बेखौनो थाबनो गोसोखांना हरखाब गोसोखांना होबाय आङो बे बाथ्राखौनो बुंबाय थानोसै आं बाजिनो होननानैनो फैबाय आङो थांसै आङो बाजै थाथ' दे होमब्लालाय नै बाजै नोङो दख'नाबो सुग्रा खालायदो आंनि लोगोफोरा सोंबाय दंमोन दख'ना सुयोना सुवा होननानै सुगोन र' लासैनो एसे आखाया सोलिबावथों होनलाय दे होमब्लालाय बाजै थाथ' दे रितु मा खालामबाय दं नों बेयाव जेबो नङा ओरैनो जिरायना दं बाबाया उन्दुलांबाय औ बारा बिराद मोजां फैखादों बेयाव मा रितु मा जाखो मानो बेबायदि थादों मानो बेबायदि दुखुयै थादों जेबो नङा रादाय गोसोखौ ओरैनो माबोरैबा मोनबाय दं मा होनबावनो संसारावनो जेबो गैलिया माथो न'आवनो रावबो गैलिया पापाबो गैला आगैबो गैला आं दरसा मोनलाबायो हारसिंनो आं बिसोरखौ जोबोद मिस खालायो नोंसोर दङ देनाय थेवबो आं बिसोरखौ जोबोद मिस खालायो आं मोनथिगौ रितु नोंनि गोसोआव माबायदि फिल फैयो आं बुजियो गावनि मानसिनिफ्राय गोजानाव थानांगौ जानाया बे संसारनि बयनिख्रुइबो गिदिर दुखु जायो बिसोर मिथियो रादाय आं गोसोखौ जोबोद गिनाय मोनो आंहा बे संसाराव रावबोआनो गैलिया नोंबो आंखौ माब्लाबा गारनानै थांगोन नामा नों रादाय थाङा रितु मानो गारना थांगोन आं नोंखौ नोंसोरनो आंनि जिउ लासै बेबायदिनो बाथ्राफोरखौ बावगारलांगोन दे रितु आंबो आगोलनि बाथ्राफोरखौ बेबायदिनो बावगारनो नाजायो लासैनो बावगारलांगोन समनि लोगोआव नोंसोरनो दा आंनि थाखाय गासैबो नोंसोरनो बे संसाराव सोरबा दङब्लाबो गैयै बायदिसो नोंसोर सानैयानो दा आंनि थाखाय बयबो आं नोंनो माबा मोनसे बाथ्रासो बुंनो फैदोंमोनलै मा बाथ्रा रादाय नै सासे आइ स्पेसियेलिस्ट फैगोननो आंनि सासे लोगोआ खिन्थाहरदों गाबोन थांनांगौनो हस्पिटालाव नेपालनिफ्राय फैगोननो स्पेसियेलिस्टआ मोजाङानो माथो थांगोन दे होनब्लालाय
थांनांगोन बे आइ स्पेसियेलिस्ट ना नोंखौ मोजाङै देखायनांगोन मा होनोथाय आयौ मासि गरमहाय बिहामजो ओइ बिहामजो इसोर जनोसै आं खामफ्लायफोरावनो गाहायाव जनो मोनबासो मोजां मोनखायो बिहामजो गिसिबखौ लाबोनाय बिहामजो आयौ थैलांगोनहाय जोंबायदि गिदिर गिदिर बेबायदि लोदो लोदो मानसिफ्रा गरमावनो आयै नाखौ फानजोबनो हानाय फाननोलाय हादों र' हानायालाय नाथाय 10 थाखायावनो होबोबाय आरो बेसेबा ना गोजा सगानो हाथायानो नाजोंनो भर्ति गोजा ए सोरबा ब्लाउस सुनो होफैदों आयै बे जाब्र'नि हिन्जावा होफैदों ए मोजाङानो जाबाय दे बे मेचिनखौ बे उसुन्दैयाव दोनग्रा खालायदो नोङो न' सिङाव खोमसिसो जायो आयै बाबुआलाय उन्दुदों दासो गेले गेले माथो खालायदों ब्लाउसालाय ए ब्लाउसा सुनाय जाबाय ओमफ्राय सुनायालाय जाबायमोन र' आयै बे हुकखौ लागायबाय थादों आङो बेखौ लागायखांनानै ओंखामखौ संगोन र' आङो दे जागोन दे संबाय था लासै लासैनो आंबो उखैथाराखै हाथायाव आं बे मालफुवाजों साहा लोंनानै फैबाय गरमासो थानो हाला आंना देहायाबो फेर फेर मोदोमानो बाराद्रायबाय गरमाबो बाराथार र' होमब्लालाय आंबो दै गांखाबाय थादों निम्बु रोसि बानायनि एसे दे आइ थां निम्बु रोसि बानाय एसे सिनिबोथ' गैया खोमा लाबोनोसो बावबाय आं सिनिखौबो संख्रिखौनो बानाय थां र' बाबरे बाब ओइ आदा बे बानलु गोथाङालाय बेसे दाम फुवा 20 थाखालै दे हर फुवासे ओइ फंबाय हो सोरलै ए आदा सेंग्रासो माथो सेंग्रायानोलै आदा माथोमोन बाथ्रायालाय माबालै नोंजों बाथ्रा मोनसे रायज्लायनो दंमोन हा माथो बाथ्रा जाखौ बुंदो है फंबाय बेयाव रायज्लायजायालै एसे गोजानावथ' बापरे मा बाथ्रालाय आदा बेयाव रायज्लाय जालाय मोनथिगोनब्रा फै बे बोरायालाय मा बाथ्रा रायज्लायनो दोनदों आंजोंलाय दादि होनबाबो लाजि मोना आदासो होननो बुंबावो दे बुंदो माबामोनलै मा थाब बुंब्रा माथो खैना बायदि लाजिबाय थाखो माबालै नोंसोर गामिनि बे रादायनि हिन्जावालै हाथायाव मायबा मायबि फाननो फैदि गेजेर गेजेर माथो जाखौ मा मुंमोन लायो बिना सुदेम बाजैया मानोथो मानो नांगौ नोंनोलाय माबालै मानसिखौ नोंबोथ' मोनथिखागौ आंखौ नङा होमबा आंनाबो हिन्जाव थैनाया बोसोरनै बोसोरथाम जालायलांबाय हिन्जावबो गैजाला हे बेनिफ्राय मा आं जि सानदों बे थारथ' नङा आंनिया गथ'फोराबो खामानि मावालै सासे हिन्जाव नांगौ जादोंमोन गोसोबासो सङो गोसो गैयाबा आंसो संनानै जानांगौ बेनिफ्राय माथो जाखौ माथो बुंबावनो बुजिखाबाय आरो नों हिन्जाव नांगौ जादोंमोनलै आं बे रादायनि हिन्जावखौनो फसायदोंमोन आं लायगौमोन फाजियानो मा बुंदों नोंलाय नोंनि फिसाजो बैसोसो बियो माथो जानोखाय मोजाङै साननानै नायब्रा बाथ्राखौ फिसाजोनि बैसोबाबो जेबो नङाब्रा बिफाथ' नङाना आङो बिबो हौवाजों गारजानाय आंनाबो हिन्जाव थैनाय सानैबो रुजु रुमु रायजो जागोनब्रा ओइ मोनथियालाय आं बेफोर फेजालखौ आंनो दाहो ओइ फंबाय एसे बुजिनो नाजाब्रा हिन्जाव गैयि मानसि माबायदि थायो आंसो मिथिगौ बे हौवा गैयि हिन्जावखौ लाबोबालाय माथो जानो मोजांसो आरामसे जयै मोनजागोन जोंहानाव बेफोरबायदि हिन्जावखौ हाबा खालामनो हाबा पुण्यसो मोनगोनलै फंबाय बानायना होदोलै आंनो मानसियाबो मावथि आरो नायनो मोजांखा आंलाय माबायदि बानायना होनोलै आदा साननांगोन र' एसे नों गावनो हायाबाबो सोरबा गामिनि सोरबा हिन्जावफोरनि सिगाङाव खोन्थाब्रा आंजों फैनो मोनबा बेसेबा सुखुआवसो थानो मोनगोन बियो महारानि बायदि जेबो आंखाल गैखाया आंनि न'आव
नोंनाथ' फिसाजोफोरानो देरबाय बेसेबा गिदिर गिदिर हाबा हरनो बैसो जाबाय बिसोर लांनो होगोन ओइ फंबाय बेफोरखौ नों टेनसन दाला दे आं एसे साननानै नायगोन दे साननानै नङा फंबाय बानायथार दे नाजागोन दे आयै मोनसे बाथ्रा दंमोन मा दहाय देलाया फैदोंमोन बेनिफ्राय माबा टेलरिं कर्सनि बाथ्रा बुंदोंमोन आयै ए माबा सरकारि कर्स होननानै बुंदों आयै फ्रि होननानै बुंदों दानथाम लानांगौ मा बुङै थांनांगौ नामा हा मोजां माथो थां आरो बेनोथ' आइ नाथाय बाबुखौ नायनाया डिस्टार्ब जागोन माथो दे थांदो आरो माथो जानो सोलोंनो थाखायलाय बेफोरखौनो सोलोंनानै जानांसिगोन दे लाखिगोन दे बाबुखौ आंनो सरखारनिफ्राय फैनाय मालाय मायबाफोर मोजां मोजांफोरबो सिखायनो हानाय थाङाबा मोनगौगोन माथो नोंहाथ' रोंखागौआनो एसे दा फोरोंनानै लाखादो मोजांसो जागोन उननि थाखाय औ आयै सरखारनिफ्राय सार्टिफिकेटबो होखायोनो बेनिफ्राय थांबाय थाबोला सानफ्रोमबो थांबाय थाबोला फैसाबो मोनोनो आयौ मोजाङानो माथो आंबो बैसो थानायमोनल' थांगौमोनहाय थांनो हागौमोनथ' र' थां सम जानायावनो चान्स मोननायावनो सोलोंना लाखा औ आयै जागोन दे ओइ र' आं दासो गोसोखांदों बै बाबुनि गोजा गस्लाया बै माबाया साइडनिया जिदोलै सुनानै होखा बिहामजो अ सुनि र' आयै